सान्दुं गोसायाव थानो थाखाय जोंनो मा नांगौ? बिफांनि साया नांगौ। बुहुमखौ समायहोनो थाखाय जोंनो मा नांगौ? बिफां लाइफां नांगौ। मानसिनि जिउआव थांना थानायनि थाखाय जोंनो मानि गोनांथि जायो? अक्सिजेननि गोनांथि एबा बारनि गोनांथि। बारखौ जों बबेनिफ्राय मोनो आरो माबोरै मोनो? जों बिफां लाइफांनिफ्राय मोनो आरो बिफां लाइफाङा जोंनो बार होनायनि थाखाय जोंनि देहाया थांना थानायाव हेफाजाब मोनो। खौ गोग्गो खालामनो थाखाय जों मा खालामनांगौ? गोग्गो खालामनो थाखाय जों बिफां लाइफां गायनांगौ। दैया गुबुंले जानायखौ जों माबोरै हमथानांगौ? हाजासे बिफां लाइफां गायनानै साखोन सिखोन खालामनानै। बिफां लाइफां गैयाब्ला जोंनि जिउआ मा जागोन? बिफां लाइफां गैयाब्ला जोंनि जिउआ थांना थानायाव गोब्राब जागोन एबा जोंनि जिउआ थांना थानो हानाय नङा। बेनिखायनो जों गाव गावनि देहाखौ गोग्गो खालामनो थाखाय दिनै मा खालामनांगोन? गावनि देहाखौ थाजिम आरो गोग्गो खालामनो थाखाय हाजासे बिफां लाइफां गायनांगौ। दिनै बिफां गायनायनि सान इनभाइरनमेन्ट डे। दिनै बिफां गायनायनि